सिमां आंनि मिजिं आंनि हास्थायनाय अननाय आंनि सिमां आंनि मिजिं आंनि हास्थायनाय अननाय आंनि सन्जीब, आं नोंनाव फंसे खोथा सोंनो सानदोंमोन। दिनै आं नोंखौ लोगो मोननायावनो सोंखानोसै। मा खोथा अनजिमा? नों खोथा सोंनायाव आं जेबो गाज्रि मोना। नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारो ना मोनमारा? अनजिमा, नों आंखौ फोथाय। नोंनि अनगा आंहा रावबो गैया। आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो। दानि जुगाव नुनो मोनदों सासे सेंग्राजों सानै साथाम सिख्लाफ्रा गोसोथोलायनाय आरोथ' रां नुयोब्लानो सासे बोरायजोंबो सानै साथामफ्रा हाबा जायो। अनजिमा, नों सानदों नामा आंखौ सानै साथाम मोजां मोननाय दं होननानै? मानसिनि गोसोआनो थुला बायदिना, बेखायनो हमनो हाया, बिरलाङो जेरैबो। आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो आरो जुलिबो लागोन। नों आंखौ फोथाय। आं नोंनि सायाव समायखिरा लाबाय। आंबो समायखिरा लाबाय। नोंनि अनगा रावजोंबो जुलि जाया आरो नोंखौ बे जोनोमाव मोनाबा आं थांनानै थाया। अनजिमा, आंबो मिजिंथिबाय जों सानैनि समायखिरा लानाया माब्लाबा फेलें जानाय नङा होननानै। मोजां मोनो सिमांखौ हराव फैनाय सिमांखौ गोसो आंनि मुहि होयो बै सिमाङा जाफुङोब्ला गोजोनगौमोन बै सिमाङा जाफुङोब्ला गोजोनगौमोन। मोजां मोनो सिमांखौ हराव फैनाय सिमांखौ गोसो आंनि मुहि होयो बै सिमाङा गोसो आंनि मुहि होयो बै सिमाङा जाफुङोब्ला गोजोनगौमोन बै सिमाङा जाफुङोब्ला गोजोनगौमोन। जेसे दङ एसेबांनो जेसे दङ एसेबांनो नोंनो होजोबबाय दंनाय मानि अननाय नोंनिनो जाजोबबाय। मोजां मोनो आबिरखौ अखानि गुसु बारखौ गोसो आंनि मुहि होयो बै सिमाङा जाफुङोब्ला गोजोनगौमोन बै सिमाङा जाफुङोब्ला गोजोनगौमोन।
सुदेम बारखो गोसो आंनि मुहि होयो बै सिमाङा जाफुङोब्ला गोजोनगौमा बै सिमाङा जाफुङोब्ला गोजोनगौमोन मोजां मोनो सिमांखो हराव फैनाय सिमांखो गोसो आंनि मुहि होयो बै सिमाङा गोसो आंनि मुहि होयो बै सिमाङा जाफुङोब्ला गोजोनगौमा बै सिमाङा जाफुङोब्ला गोजोनगौमोन हे आहा हा ओ हो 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 फै ओंखाम जाहैनोसै आं जाथ'वा फिसा उखैनाय मोनाखै नोंसोर जाग्रोयै थां आइ नों बेफोरबायदि जाया लोङा थाबाय थायोब्ला नोंनि देहाया मा जानांगौ थ'य एसे जायैनि आं नोम्फाखौसो गोसोखांबाय थायो नोम्फाया नोंसोरखौ एसेबां खस्थ' खालामनानै गेदेर गोलाव खालामनो नाजादोंमोन नाथाय पापिफोरनि थाखायसो आयै नों बिदि साननानै दुखु खालामबाय थाबा जोंबो दुखु मोनफायो दुखु दा खालामसै आयै अनजिमा आइनि ओंखामखौ बेवहायनो लाबोना होफैदो थां आं ओंखामखौ जाथ'नो हानाय नङा फिसा देहाखौ एसे लोरबां मोनदों खर'बो थिं थिं सादों आं जाथ'वा दे आयै नों ओंखाम जायैखायनो लोरबां मोनदों खर' सादों नों ओंखामखौ एसे जाना ला आं मुलि लानानै फैनि सरि निसा आं एसे लेट जाबाय आंबो एसे आगोलावसो दानिया खिन्थादो नोंनि खौराङा माबायदि आंनियाथ' मोजाङानो नाथाय नोंनियासो नोंनिया मोजांब्लानो आंनियाबो मोजां नों सुखुब्लानो आंबो सुखु अलंबार आं फंसे खोथा सोंनि जोंनि जुलिनि लेखाया माला जागोन होनब्ला बेखौ इसोरासो मिथिगौ मा दानो जुलि जानो गोसो जाबाय नामा आं ओरैनो बुंनायानो आंथ' नोंखौ बिदि साननानै बुङाखैना निसा जुलिखौथ' लानो हायो नाथाय जोंनि जुलि जाखांनायनि उनाव जोंनि इयुनखौ नायफिननो हानाय आंहा जेबो गैया बेखायनोथ' नों साख्रि लानो नाजादो नाजानायाथ' नाजादोंमोन नाथाय खाफालावसो गैयाना ना इसोरासो नायफिना आंथ' जेबो मिथिया नोंनि साननाया गासिबो जाफुंजोबगोन तथास्तु तथास्तु हे देबि मा नोंनि बे बोराव आंनि साख्रिया जाफुंजोबोब्ला आं बेसे गोजोनगौमोन सुखु गोजोनै संसार जानो हागौमोन जाफुंगोन नोंनि साननाया गासिबो जाफुंजोबगोन हे देबि मा रोजा रोजा साबायखर नोंखौ आयै आरो आफा आं थांसै दे थांदो थां मोजां फराय दे थांनानै मोजाङै फरायहैथां नोंसोरनि मोजाङानो जोंनि मोजां नोंसोरनि मोजांखौनो जों अराय हास्थायो जागोन आयै आं नाजागोन दे आफा थांदो माबाफोर गोनांथि जायोबा आंखौ फन खालामबानो जाबाय थादो आफा दे मोजाङै थांदो थादो आयै जागोन फिसा थादो आदा आं थांसै फंबाय
दे थांदो मोनहैबा फन खालामबानो जाबाय जागोन दे आदा ओइ आब' नोंलाय हाजिरासो गायनो फैदों ना सावरिसो गायनो फैदों नोंलाय दाखालि आं लोमजानायाव मालायनि रां दाहार लादोंमोन बेनिखायनो हाजिराखौनो गायनो फैदों आं एफा हा बुरजा थानानै मालायनियाव माइ हाजिरा गायनो फैदों जोंहानि आइया नोंदानि बेरामावनो गासिबो बन्द थाजोबदों बेनिखायनो आं मालायनाव गायनो फैदों न'आव हा थानायमोनबाथ' न'आवनो गायनांगौमोन माबाहाय आब' माथो नोंसानि अनजिमाखौ माबा दावराव दावसि खोनादोंमोनलाय नंगौना नङाहाय आब' मा दावराव जादोंहाय जोंहा अनजिमायालाय आंलाय माथो जेबोखौनो मिथिया आब' नोंलाय खोनानानैनो खोनायै बायदि जोंखौ फोलानो नागिरदों मा खोथा आगै बुं आंथ' जेबोखौनो फोलायाखैना आब' दाख्लै माथो सोरबा सेंग्रादो बरनाम जादोंमोन लायनो बे खोथाखौथ' आं सानसेबो खोनाफेराखै र' बिदिबा आं अनजिमानियाव सोंना फैनि मालायनि खोथाखौलाय मानो बुंथिंबायनांगौ बेसेराया हौवा थैजानानै बेसेबां दुखु हे आं मालाय बायदि बुंथिंग्रा नङाहाय आं बुंथिंबायाखैहाय आइ नों माइ गायनो थांनाय दिनै एसेबां थाबनो सफैबाय माइखौ गायखाङाखै फिसा अनजिमाखौसो गामिनि मानसिफोरा माबा माबि दावराव दावसि जादों होनना बुंसोलायदों आं थाबैनो फैदों अनजिमायाथ' जेबो जायाखैना आइ आंथ' जेबो खोनायाखै नों माबाफोर खोनादों नामा अनजिमाखौसो गामिनि मानसिफोरा सोरजोंबा दावराव दावसि जादों होनना बुंसोलायदों अनजिमाया गामिनि सोरबा सेंग्राजों बदनाम जादों होननानै आराव जादों बेलाय मा खोथाय आंथ' जेबो मिथिया दावराव जानाय खोथायाबा नंमारगौना नंमारा बेखौ अनजिमानियाव सोंबासो मिन्थिसिगोन नंमारगौबाथ' आइ जुदि बे बदनाम जानाया नंमारगौब्ला बियो बै सेंग्राजोंनो हाबा जाहैथों नङाब्ला आं बे न'आव थानाय नङा मासे लैजागै गथ' बि जोंनि मान सनमान गासिखौबो जाजोब्बाय जोंखौ लामायाव ओंखारनो होनो हाला आरो गावबा माबायदि ओंखारगोन गाज्रि जानायखौबो बुजिनो रोङाब्ला बदनाम जानायखौबो बुजिनो रोंनाय ना बियो दे जाबाय दे फिसा अनजिमाया फैबा सोंनो हासिगोन अनजिमा बहा थांनाय मा आदा लोगोनियाव बेरायहैदोंमोन ओरै फै मानो नांगौ आदा आइया माबा मोनसे खिन्थागोन होनदों नंगौना नङा मा खोथा गामियाव नोंनि माबा मोनसे बदनाम खोनागासिनो दं मिथिदों नों आं जेबो मिथिया आदा गामि गंसे दावराव जाजोब्बाय नों सोरखौबा गोसोथोनानै बदनाम जादों होननानै बे खोथाया नंगौना नङा मा बे खोथाया गासिबो नंखाय आदा नोंगौ आं सन्जिबखौ मोजां मोनो जोंनि गोसोआ गोरोबलायदों नाथाय बिदि होननानै नाथाय मानो बिदि आराव जानो मोनखो मानो आराव जानो मोनखो आं मिथिया आदा आंखौ फोथाय आंखौ बिदि सानदोंबा गावनि आखाइजोंनो आंखौ सिथार आदा आंखौ सिथार आदा आंखौ सिथार हामबायसै बिनानाव नोंनि सायाव आंहा फोथायनाय दं नाथाय रागाखौ हमथानो हायैनिसो आंखौ निमाहा हो बिनानाव आंखौ निमाहा हो आदैमोन नोमफाय आंखौ बुंदों नोंसिनियाव फंनैसो खोथा सोंनो थिनदों मा खोथा आदै आदैमोन नोंसोरा सम जानायलाय नोंसोरनो सोरबा सासे नङा सोरबा सासेनो बिहामजो लाबोनो नागिरदों दानो जुलि जाथ'आ आदै आं बोसोरनै बोसोरथामसो थाबावगोन आदै आंबो बेखौनो सानदों आदैमोन
नोंसोरा सम जायाखै नङा सम जाबाय। बेनिखायनो देग्लाय बोसोराव नोम्फाया सोरबा सासे नङा सोरबा सासेनो बिहामजो लाबोथार नागिरदों। नों मा बुङो बिरखां? आदै आं दानो जुलि जाथ'वा, बोसोरनैसो थाबावनोसै। आदै आंबो दानो जुलि जाथ'वा, मानोना आंहा दानो जुलि जानो जेबो राहा गैया। बिरखां, नोंनो देरसिन, नोंनोनो बिहामजोखौ नायना होनोसै। आरो सोरबाफोर मोजां मोननाय दङबा खिन्थानानै ला। आदै आंनियाव अननाय आरो मोजां मोननाय होननाय बुस्थुआनो गैया। सन्जय बादै, नोंनोनो खालामनानै होनोसै। नों जेबो जिंगा दासि, नोम्फा दङथ'। आरो नोंहा सोरबा मोजां मोननाय दङ नामा? आदै आंहा मोजां मोननाय दङ, गामिनि बै अनजिमायानो। मा? बै खुंगुर होनायनि फिसाजो अनजिमाखौ? जाबाय जाबाय जाबाय। बै दाखालिसो सोरबा सेंग्राजों बदनाम जानानै बिसार खालामजाबाय, बे सिख्लाखौनो नों लाबो नागिरदों? हा फंबाय, बिसोरबायदि बिसार लिंजानाय सोरजोंबा बदनाम जानाय सिख्लाखौनो लाबोगोन? मा? अनजिमाया सोरबा सेंग्राजों बदनाम जादों? बे थारैनो नंमारगोन आदै? नङाब्ला आं नोंखौ ओरैनो थगायगोन नामा? नों नंखाय सानदोंब्ला सोरनियावबा सोंनानै नाय, अब्लानो मिथिगोन। बिदि बदनाम जानाय सिख्लाखौ आंनो माब्लाबाबो नाङा। सन्जिब, मोनसे खोथा, नों बे सिख्लानि मुंखौ दा लाबोथारसै, नङाब्ला नोंहा सनमान थांजोबगोन। आदै बिदिब्ला आङो बे सिख्लाखौ बावलांनो नाजानोसै। फंबाय, बावनायल' नङा, नों बावथारनांगोन, नङाब्ला जोंनि सनमाना थांजोबगोन। निसानि न' भाराखौबो खालामबाय नांगौमोन। दा गाबोन सोलाबगोन ना समफोर सोलाबगोन? आंथ' गाबोन सोलाबखाया, नों मा बुङो? आदा आरो बाजै, खबरफोरा मोजां ना? फंबाय जिराय दङलै दासान्दि ओरैनो, इसोराबो लांथ'वाखै। हा नोंनालाय माबोरैथो? आदा आरो बाजै, आंनि खबरखौलाय मा बुंनो, गाहामबो ससे गाज्रिबो ससे, दाजाबलाय दानख'लाय। बिनिया बिदिनोसै। हा आगै, माथो खौरांमोन? खौराङाथ' जेबो गैया बाजै। बे नोंसानि निसा आदैखौसो आनजादफोरा माबायदि जादों खौरां लाना फैदो। दे हामदों दे, बेफोरबायदिनोथ' फैनांगौ। फंबाय, गथ'आ आनजाद लिरनायाथ' मोजाङानो जादों, लिरनो थाबावनायासो दा मा जायो। गथ'आथ' फरायनायाव मोजांखा, आं बेखौ मिथिखागौ। बे गथ'नि थाखाय सासे मोजां सेंग्रा नायना दोनखादों आं। नोंसोर गोसो जायोब्लानो आंखौल' खुगासि, आदा आरो बाजै। नों जिरायथ'दे, आं गामियाव थांना फैनि। नों खोथाखौ नोमबाजैजोंनो सावरायदो। जागोन दे आदा। बाजै, गथ'नि बिफा आरो बिदामोना गासैबो बिजनेसमेन, न' बांफ्राबो मोजांखा, थाखा फैसानिबो जेबो आंखाल गैया। बाजै नों जेबो सिन्था खालामना। आगै, गथ'आलाय सोरहानिथो जाखो, देलाय खिन्थानाय। बाजै, बुंब्लानो नों मिथिखागोन, गामिनि गासिबो सिनायखाजोबो, मुं गोनां मानसि, मुसाहारि लिरो, टाइटेला। बियो, बेखौ आं आगोलनो सिनायखायोमोन, बियो आगोल कलेजाव मेजर लायखायोमोन। बाजै, हामथारबायसो बिदिब्ला, जाखाथारनांगोन बाजै, जाखाथारनांगोन। नै आगै, नोंदाय आंखौ नायनो थाङामोनब्ला बेजोंसो जुलि जासिगौमोन आङो। नै बाजै, इसोरा नोंसोरखौ अनदों। बाजै, आं बारा गोबाव खालामला, दङब्ला आंनो 500 रां हरथ', आं गाबोननो फैगोन। र' आगै र', आं लायनि, आंना मालाय बायदि फोलाग्रा गैयाहाय। आयै, आफा, आं फैबाय। निसाय, नों सफैबायानो? आफा, नों आंखौ मानो लायनो थाङाखिसै? निसाय, आं नोंखौ लायनो गारिसो लिंहरदोंमोन। मानसियासो सफैलाय लांबाय, गारिया सफैयासै। हा माजोंथो फैनाय? फैनायाव जोबोद खस्थ' मोनबोदों नामा? आं बासजोंनो फैदों आइ, जेबो खस्थ' जायाखै। आरो आंनि गारबोनाय बेसादखौ उनाव लायगोन होननानै आं जेबो लाबोआखिसै। जागोन दे आइ, उनावहाय लाना फैनो हासिगोन। फैदो फै, ड्रेसा गानस्लाय फैदो। बाजै, नोंस्रानि आइ अनजिमाया सोरबा सेंग्राजों गाज्रि खामानियाव थांदोंनो, दा बेनिखायनो आङो नोंसोरखौ स'जायनो खोन्थानो फैदों। आदै, नोंसोरनो आंखौ बदनाम जादों होननानै सोर खोन्थाया? नुग्राफोरानो बुंदोंना, गामिनि मानसिफ्रानो गासैखौबो बुंदों।
आंबो गामियाव गोबां खोथा खोनाबोबाय बेनिखायनो आं बिखौ बारे बारे सोंबाय थादोंमोन बेथ' नङासो बुंबाय आदै जोंजों सोरबा सुथुर थानो हायो जोंखौ सोरबा बदनाम खालामनो हायो बेनि थाखायनो नुग्रा मानसिखौ मोगा मोगि खालामनानै सावरायबा मोजांसिन जागोन होननानै आं सानो आदै जाय मानसिया नुग्रा बेखौ आंनो दानो मोगा मोगि खालामना हो फंबायमोन दानिया नोंसोरो बुजिनायसाय बाथ्राया नंगौना नङा थांनाय समबारखालि सोरबा सेंग्रा गाज्रि जानायखौ जों नुदों जों बिसोरनो सोंनाय आंखौ फोथायाब्ला जों नुथारदोंथ' जोंनि मेगनजों नुदों बे सेंग्राजों आंजों मोजां मोनलायो जों सानैजों रायज्लायदों बेखौनो नोंसोर गाज्रि जादों होनब्ला जागोन नामा नों गाज्रि जानानै फोलाबा जागोन नामा जोंनि रायजोआ बेखौ मिथिया नों सुवाखौ उद्रायथारनांगोन रायजोफोर आं रावजोंबो सुवा जायाखै आरो सुवा उद्रायनाय बदनामखौ आं लानो हाया नों रायजो राजाखौ गिनानै सुवाखौ फोलादों जों बेखौ मानिनो हाया नोंसोरो सुवाखौ उद्रायथारनांगोनानो सुवाखौ उद्रायबा जोंनि रायजोनिफ्राय नोंसाखौ एरख'नाय जागोन नोंखाय खोथानि थाखाय आंनि जिउखौ सिलिंखार खालामनो साननाया आरो जोंहानि न'खरखौ आलादा खालामनो साननाया नोंसिनिया मोजां जायाखै आदै सोरबा गोरिब न'खर गंसे एसे जौगानो नाजायोब्ला मेगन सानायाबो बारा जायो आदै रायजो राजानि खोथाखौनो मानियोब्ला जों बहाय मानो थाबावनो थांनायानो मोजांसै आगैमोन जों सुवाखौ उद्रायसिगोन दे रायजो रजानि सायावलाय बहाथो देरहानो हानो